माथो लामाया लांदां लांदां गोजा माथो गारि गंसेबो गैथारा हाबाब माथो दिनैलाय गंसेबो गारि फैयासै आंहासो थांनाया लेट जालांसिगोन खोमा माथो गारि गंसेबो नुहुरमारासै हे बे गारिखौ नेबाय थाबा खामानि जानाय नंलाहाय आंहा र' एसे आवगायलांसै आङो जानाय नंलाहाय बिदिसो थाबायना थांसै आं बेलाय माथो आंनि अल्ड पासपर्टसो लायो हैद फाग्लियालाय बहा थांनो फैदोंब्रा हैद थाथ'लाय माहाय र' सालिखौ एसे एदावहैनो आं नै नोंखौनो सिनायलायनो हायाखैमोन आं हा बहाथो हाखु दाखु फानथाब थाब गाननानै थांहांदों आंखौ जाब्बा जुब्बा लामायाव दा माथो होहाय लामानि मानसि लामाजों थां आरो एदनाथ' दा लाखाथार आंखौ ओरैनोबा खर'फोरा गरम जाना दंखायो आंहा गोदो गोसोलायनाय समावबा हरनि 2-3 गाहाम मेसेज गेलेनायमोन सिनि सावसुनाय बायदि गोदै गोदै रायज्लायोमोन दाबा खायला फिथाइ बायदि गोखालै गोदो आङो नोंखौ इन्जयआवसो लादोंमोनहाय आंहा पारमानेन्ट गोसथोनाय दंखायोमोन खबरल'सो लाथ'वाखैमोन जै बे खबर लाबाय नोंखौ ब्लक खालामनानै बिजों ग्रोब फान्थाव गेलेलिया हे मा जातनि हिनजावलै बेलाय फाक्का हाबा जाखांनानै सासे हौवाजों लाइन मारिबावगोलै बिबा ओइ माखौ सानहाबबाय थाखो है माबा सिगाङावनो इन्जयनि थाखायल' लादों होनना मिथिखानायमोनब्ला इन्जयल' खालामलायनो हागौमोन ना थोद फाग्ला मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया बेबायदिनो गोसथोनायाबो दानो दं दानो गैया बिदि होननानै देनां हाबा जाब्ला फिसायखौनो सोलायफ्लांगोनबो आगै आंखौ सिन्था दा खालामहाय आदा मोखांफोरखौ एसे साफा खालामनानै ला नङाबा मोननायसै नङा मैला गोनां आखाइजों दादा आंखौ माखौबा जायालिंजों मा साइसनि जौलै नोंलाय नै जाम्बा मोजां मोजां गान मोजां मोजां देलाय अब्लासो सिख्ला पटायनो हागोन लाब गैयालै लाब गैया नोंसोर बायदि सिख्लाखौ हाबा लानांगौबा संसारासो आद्रा जागोन थादोलै थांसै आङो सेस जागोनलै सयथ' उफ थांनांगौफोरासो मोदलाजे रायलायना लेट जालांजोब्बाय आजिखालि सोर सेंग्राया नायसनबावनोसै खान्दा खुन्दा गानाबालाय हनि बोराय सिख्लाया हनिया हनि बोराय सोरनि फिसाजो जाखो बिलाय गाननाय जोमनाया माबायदि बेबायदि गानो होमबा फानथाब फुनथाब गानोहाय गाननाय जोमनायानो बिदि जाबाय फानथाब फुनथाब गाननाय दख'ना बायनो फैसा दंना गैया फालाय आंनोबा बेबायदि बिहामजोखौ नांथाराहाय थै फै बोराय माब्रै फै थ' बुरिथ' साइकेलाबो लिक जाबाय नङाना फिसाजोनाव थांनायाबो लेट जालायलांबाय दाउला खासि मोनजानो हागौलै बुरै फिसाजोनाव हा नङा माथो बोराय आयै मासि साफालै बेलाय सिख्लायालाय हैद खनसे नायफिननांगोनलै एहे मासि साफालै हैद खनसे नायबावनोसैलां बहाथाराखै माथो मोजां मारथ' सिख्लाया सिख्ला नुफेराखै आदाया होद गैयालै नों बायदि नुफेरथाराखै आं आदा हनै गोजौआव माबा नांथाना दङ बोरो बहा नानि बहा मा नांथादों थाम्फै बारदोंमोन नामा नानि
थांफैबायाखै आंसो सोबादो आइदै ज्रेम ज्रेम मोनलायथारबाय मानो सोबाखो नानि खावलाया साजोबथारबाय है आदा हनै उनथिं नाहरलाय बोरो नानि बहा मा नुलायखो है साला नै बे दाख्लैनि बे सौग्राव ने नङालै नै बिसो माबायदि आं सिनायथो नै अ माथो जनालिसो बिलाय अ जनालिसो माथो बेबो लाजागौमोन बेफोरखौ नायबाय थायो नालाय आं थोद मा जाखो नोंसोरलाय गावजों गावलाय फाग्ला फाग्लालै साफालै हे बिलाय इन्सटाग्रामाव रिल्स बानायग्रासलै नै फाग्ला माखौ नायदों नोंलाय नाय गुफुर गुफुर फाग्लिया मा जाखो वा नानै रथनाय मामोन आदामोन माबा आब'खौ नुनाय मोनथारदोंमोन आं ए नंगौ नामा आदामोन नानिया इन्सटायाव रिल्स खालामो दा औ आदा खालामो हामथारबाय नोंखौ लोगो मोननाया बिग फेन नोंखौ जा समायना नुखायोना नोंनि बे गुसुं गुसुं खाननाय खान्दा खुन्दा गाननाय भिडिअखौ नायनानै आंनि 1.5 GB नेट पेकआ माला जोबो फात्ताखौनो मोना ए आदामोन नोंसोरसो लाइक कमेन्ट मोजां खालामग्राफोरा आं बिदिखौ लोगो मोनबा जा मोजां मोनखायो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय माबा नानि नोंखौ आं दिनैसिम दख'ना गाननानै रिल्स बानाय नुफेरथाराखै नों बिनि जाहोनखौ खिन्थानो हागोन ना नानि औ आदामोन मानो हाया जानो दे खिन्थानाय माबाहाय मा बुंबावनो दानि जुगाव खान्दा खुन्दा मडार्न ड्रेस गानाबा रावबो लाइक कमेन्टखौनो होथारा बेखायनो एसे मडार्न ड्रेस गाननांगौ जायो ए नंगौ नामा आब' औ फंबाय साना दे जों बिदिनो जेब्लायबो सापर्ट खालामलांबाय थागोन जोंनि गोसो गोरबोखौ नोंसोर बायदि रिल्स खालामनानै गोजोन होआबा सोरथो गोजोन होबावनो औ जागोन दे आदामोन आं साबसिननिफ्राय हामसिन खालामलांबाय थागोन नोंसोरो बिदिनो जेब्लाबो आंखौ सापर्ट खालामलांबानो जाबाय आब' सेल्फि हैद' आं लाग्रोनि आया माबायदि मानसिलै लाइन जा र' थेंक इउ ले आब' सना वेलकाम दे बाय बाय मालाबा लोगो मोनगोन नानि टाटा आयु माथो आदासो बिलाय थाखुमानोसै आं बेहायनो मा मोनामखो माबाफोर गालाबायदोसो नामासै आयु मा बुस्थु बिलाय ओइ नानि आंसोलै र' आंसोमोनलै नानि आंसोमोन आं खिथिसोमोन ओइ नानि गिना लोगोफोरनो फन हरनो साला बैमान अ हेलौ केसआ सिख्ला गासिनोलै नै नाबा फैलाय ओइ अबाव दं नोंसोरलाय थाब फै आयौ मा होसोलाबाय थाखोलाय आयौ जानाय नङाहाय आयौ मा जानांगौ मा जाखो आयौ लागायदोलै